खुलुमबाय स्टुडियो आं दायो राजीव बसुमतारी BPF नि गागि दैदेनगिरि BPF लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि प्रहलाद ब्रह्म बिथांखौ थामथि थाखोनि सुबुंखौ आरो सिबिजाथाव सुबुंफोरखौ मानहानि खालामनायनि सोरखारा थाबैनो एक्सन लानांगौनि दाबि বিরাম নার্জারি ডাঙরিয়া এইদিন এখন দতমাত ব্লক কনফারেন্স দিতে কইছে হিজরা সরকার বলি কোয়াত এই আমার রাকেশ ব্রহ্ম ডাঙরিয়া একে তো বিয়া বিয়াকে গালি দিলে কি কইছে যে রবিরাম নার্জারি নিজে বলে হিজরা ইয়ার কারণে মানে বিয়া সিয়া করা নাই কিবা কিবি করা নাই বলে লাশর কথা হয় না নয় যদি রবিরাম নার্জারি ডাঙরিয়া যদি হিজরা নরেন্দ্র মোদি হিজরা নয় না নয় যদি আমার রবিরাম নার্জারি ডাঙরিয়া যদি হিজরা হয় এপিজে আব্দুল কালাম তো হিজরা হয় না নয় ইয়ে তো বিয়া করা নাই আর এপি আমার অতুল বিহারী বাজপেয়ী ডাঙরিয়া তো হিজরা হয় না নয় এইবিলাক মানে দাম নোহোৱা मैया 10 फेब्रुवारि आरो 20थि BTC गोरोबथानि सान बेखौ BPF नि दैदेनगिरि बिथांमोना BTR नि मोनफ्रोमबो जिल्लायाव BTC गोरोबथा सानखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जादोंमोन। बेनि गेजेरावनो BPF दोलोनि लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि प्रहलाद ब्रह्म बिथाङा MLA रबिराम नार्जारि आरो एम राकेश ब्रह्मनि हिजरा सोदोबखौ लानानै मुलुगावनो मुंदांखा मिसाइलमेनजों सिनायजानाय डक्टर एपिजे आब्दुल कालाम भारत रत्न मोननो हानाय अटल बिहारी वाजपेयी आरो भारतनि गाहाय मन्त्रि नरेंद्र मोदी बिथांखौ बिदिन्थि लानानै हिजरा सोदोब बाहायनायखौ गोबां आफाद दोलोफोरा गोख्रों सोंखारिदों आरो BPF लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि प्रहलाद ब्रह्मखौ एरेस्ट खालामनांगौनि दाबि दैखांदों। लोगोसे BJP दोलोनि मावफुं सोद्रोमा बिभूति बरगयारि बिथाङाबो थाबैनो पुलिस बिफाना प्रहलाद ब्रह्मनि सायाव एक्सन लानांगौ होननानै दाबि दैखांनाय जादों। BPF नि सेन्ट्रेल इयुथ विंनि जायनाखि जेनेरेल सेक्रेटारि प्रहलाद बिथाङा जायनाखि सोदोबफोरखौ इउज खालामदों बियो बुंनो थाङोबा खोब लाजिथावथाव आरो लासिंसिं जादों बे दुखु मोनथाव जादों बे मोनसे सेन्ट्रेल कमिटिनि सासे जेनेरेल सेक्रेटारिया दासिमबो जुदि बेबादि शब्द प्रयोग खालामो इउज खालामबावो सासे जायनाखि देशनि थाखाय माने गासिबो गावनि जेसेबांनाखि दङ गासिबो सेक्रिफाइस खालामनानै देश सेवानि थाखाय मावबोनाय भारतनिनो आगुनिनो प्रेसिडेन्ट एपिजे आब्दुल कालाम भारत रत्न बिथाङा आरो लोगोसे मानगोनां आगुनिनो प्रधान मन्त्रि अटल बिहारी वाजपेयी बिथाङा भारत रत्नबो बिथांमोनहा सानैबो सारा इन्डियानि थाखाय बेसेबांबा खस्थ' खालामदों आरो जायनाखि जोंनि दिनै मिसाइल बानायनाय एटम बम आरो बिथांमोननि गासिबो अरिहना दंजोबो गासिबो दिनै देशनि थाखाय गासिबो सेक्रिफाइस खालामजना मावजोबनायावबो हाबा जालायाबानो जे मानसिया हिजिरा जानांगौ बिथाङा मा बुजायनो नागिरदों फालाय आरो बिथाङा बुंनो नागिरदों हिजराया माने थार्ड मोनसे जेन्डार दङ जायनाखि थार्ड जेन्डार बे थार्ड जेन्डारखौबो बे वार्डखौ हिजरा शब्दखौ इउज खालामनानै बिथाङा मोनसे असनमान खालामनो नागिरदों दा लासिंसिं बिथांखौ आङो तीव्रभाबै आरोखि गोख्रोङै बिथांखौ आङो कन्डेमनेसन होयो आरो बिथांखौ BPF नि जायनाखि दैदेनगिरि बिथांमोन दङ बिथांनि एगेन्स्ट स्ट्रिक्ट बेबस्था लानांगौ आरो एक्सन लानांगौ आरो आङो पुलिस बिफानखौबो नोंथांमोननि गेजेरजों आं खावलायो बिथांनि एगेन्स्टै स्ट्रिक्टलि एक्सन लानांगौ बिथांखौ एरेस्ट खालामनांगौ BJP दोलोनि जानानै आंनि बे खोथाखौ नोंथांमोननि थ्रुयै आं खावलायनाय जायो। गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।